जेबो खोथा गैया अननाय गैया जों बि ड्रेसआव दङ होनबाथाय रावखौबो अननाय गैया आंनि अर्डारजोंनो गावग्रुंजोब्बाय आरो अपारेशन फुल अपारेशन We are born to fight. We are not born to defeat. बम बेरदोंमोन ना सिनायासै नामखौ मा जाखो बेयो उधर मत जाना उधर ऑपरेशन हो रहा है हां Operation हो रहा है नाय जाले ए माथायावनो होखादों नोंखौ सर मा होनो मन्टु देउरि पार्डनतके नेक्स्ट लेभेल কৰিব চেষ্টা কৰিছো আমাৰ এছএফএক্স টিম আহিছে বম্বেৰ পৰা एक्शननि थाखाय लोडेड खा सब फरनाय मारनाय ओके हाबाफारि बेफोर टाइम मथे जोंनिया ग्रोब ग्रोब थांगासिनो दङ खुलुमबाय लोगोफोर दिनै आरोबाव मोनसे आपडेट लाबोदों जांख्रिथायनि थैसोम 2 नि शुटिं जोंने जिहेतु काहानि रियल बर' हारिनि काहानि जाथाय नालाय बे जाथायखौ लानानै सिनेमायाथ' दुबाइ थाइलेन्डआव बानायनांगौ गैया बेखायनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो फ्राय नैबे शुटिंआ जाबाय थागासिनो दं दासिमावबो खिन्थु नैबे सिगांनि लकेसन नङा बे दस्रा लकेसन बे लकेसना मेन हेडक्वार्टार जानो हागौ आरो फैबाय ओमफ्राय बेनिफ्राय जागायबाय भिडिअखौहाय स' लोगोफोर थांगासिनो दङ नुदोंना हाजोखौहाय बे हाजोआवनो शुटिंआ सोलिगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय बे हाजोखौ सोर सोर सिनायखो कमेन्ट खालामदो लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननिफ्राय दसे सम लानि नोंथांमोन आं खोन्थानो नागिरदों इन्डियानि मोनसे फोथायजाथाव प्लेटफर्म जायखौ रिप्रेजेन्ट खालामदों सानि लिय'नि आरो क्विन्टन डि कक मोना थाम टीम जादो आरो मोजां गेम्सफोरखौ एक्सपिरियेन्स लादो आइपिएलआ बेयाव दं स्पिन खालामदो जेलि गेम्स बेट जेलिनि गेजेरजों आरो देरहादो आइफन आइपेड गोबां सप्ता खनफ्रोमबो बेट जेलिया लाबोदों मोजां बान्थाफोर जेरैहाय यामाहा बाइक रियेलमि मबाइल एप्पल वाच टिभि आरो बायदि बायदि बेनिफ्राय लोगो रुपिस 888 खौ लादो जयनिं खालामनायनि गेजेरजों आरो बेखौ गोरलैयैनो डिपजिट खालामदो फनपे गुगल पे आरो बेंक ट्रान्सफारनि गेजेरजों बेनिफ्राय बेट जेलिखौ फेसबुकआव रिभिउ लादो 150 रुपिस प्लास लादो आरो बेजों लोगोसे लोगोफोरनाव रिफार खालामनायनि गेजेरजों लादो 1000 रुपिस दा रेजिस्टार खालामदो लिंकआ कमेन्ट पिनाव दङ आरो बेजों लोगोसे लादो नोंथांमोननि जयनिंनि बोनास 880 रुपिस बेट जेलि एपखौ डाउनलड खालामनायनि गेजेरजों लोगोफोर दा फैबाय नै केम्प माने हेडक्वार्टार ट्रेनिं सेन्टार बानायगासिनो दं बहुत काहानि जागोन आरो बेयावनो बिबार गायलायनाय मालायनाय दं नुवाखै नुबाय मेंबोबाय गाखोबोनानै गोजौआवसो नालाय गाहायनिफ्राय थाबायबोबाय जोङो बांखारफ्रा नुवाखै नै बांखार गोजौआव थानानै नेग्रा गेस्ट हाउसनोलै बियो बिदियावसो थाखायोमोन आरो ना बिसिएम केमेन्सास बेबायदि आरो ओरैबो दं नै बांखारा बेलाय माथो जिरायथ'ग्रा बे डेन्जारसो बे सिलाय दोनग्रा न'सो नो बे दा शुटिंआ सोलिगासिनो दं दिनैनो फुरा एक्सननि सिन एक्सन शुटिं जागासिनो दं लोगोफोर नोंथांमोना एसे नायनो हागोन अब्ला नायजेनदो नै लोगोफोर आर्मिफोरखौ उधर मत जाना उधर ऑपरेशन हो रहा है हां ऑपरेशन हो रहा है आराम सुला इमान आर्मी আছে ओंखाम खिलायबाय नामा नागिरै एकदम हाग्रा गेजेराव नागिरै ओंखाम फैनो औ दाबो मोनजोबाखैना गावथारजोबखागोन नोंसोरो एखेबारे दोनला जोङो साफा एकदम लांदां मबाइल रागसो जोंनानै दं नालाय दाबो मोननैनि नागिरना मोनैनि डेडलिएस्ट There is no excuse. No excuse. Wow. मोगथाङावथ' गुबुनमोन मानसिफ्रा दा गुबुन जाबाय नामा राहुल कुमार जाबाय नै यस राहुल कुमार अब राहुल कुमार है अभी हाँ राहुल कुमार जी और ये सर ने हो गया है रवितन बेस्त्रा वाह ये सब कहाँ से राजस्थान से है माने जागासिनो दं मोजाङै मोजां दिनैहाय एसे डेन्जार शटनो नोंलाय माबायदि मोनदों सिगां मामोन जिबनाव खनसेबो फिल्म खालामफेराखै फार्स्ट टाइम रायजोनि मोखाङाव आरो खोन्थाबावनोसै सारमोननि अननायाव आच्छा औ बिसोरनि अननायाव फैदोंमोन नायनो ओमफ्राय आर्मि ओंखारबाय मोनसे शुट थांखांबाय सेकेन्ड टाइम दिनै मोनसे बाव मोनसे आर्मस लानाय मानायफ्रा माखासे बे माबाफोरना एसे माबा जायो नालाय दा ओंखायनो एक्सपिरियेन्स मानसि नालाय लाखानाय नङा होमबा ओंखायनोथ' खपफ्रानो आलादा जायो नै बिसोरनि ओंखायनो नै लानाय स्टाइल बा माबा मोनसे लानाय बेफोर एसेब्लाबो आलादा जायो औ ओंखायनोथ' माने बिराद जेरै नांगौ ओरै औ जेरै नांगौ बेखौ मोनहोयो आरो डेन्जारलै नोंसोरो बारा
खोन्थानाङाखै खनसेयावनो जादों फोरोंनांलायखाया दा नोंसोरखौ सिलाय गावनायाव फोरोंनाङालै दोआथ' दोनखाबाय जेबो खोथा गैया अननाय गैया जों बे ड्रेसाव दङ होनबाथाय रावखौबो अननाय गैया मोनसे मानिखाया ओमफ्राय मा होनो बे आदैनोहाय मा थैनायनि होनो ना मा होनदोंमोनलाय रला माने बिनिखौ ओरैबायदिखौ होजानो लुबैदोंमोन आङो माने बेखौ थैजानाय रलखौ लुबैदोंमोन आं आच्छा गाव जानांगौ गावथार जानायनि गोलोमफ्रुलाय ओमफ्राय नों थैनायखौ लायो मा आदै लायो मा नों थैनायखौ थैग्रा ओंखायाना मानसिया मेन इन एक्शन मानसिया मालाबा बवा we are born to fight and we are not born to defeat ओके बिराद माल पत्र नै बेखौ बाहायनांगौसलाय फाननांगौ दाहाय जोबला लानानै थांनांगौ नायदो बा डेन्जारलै बिसोर मा साजेसन माबा होलाय अर्डारसो होलायखो ना माखो एक्सननि थाखाय लडेडखा नंगौरा बेलाय बोरैबा थामदेरना बाहामगौलै दे गोदो इदिल' लाखायोमोन आरो बा नायनाय मेम नुदों और एक है सब्जी कैसा चल रहा है अभी मतलब इधर में ऑपरेशन चल रहा है उधर में उग्रवादी है तो अभी हम लोग जा रहा है वो पे देखेगा उसको मारना है अच्छा फोड़ना है मैंने तो ऑर्डर है ऊपर से ओके सिर्फ फोड़ना है वाह ओरैबायदि खामाम ओरैहाय बेवहाय ये क्या एम्बुस हो गया रेडी ना क्या ये गाड़ी से एक भाग गया तो अच्छा उसको ढूंढ के उसको फोड़ना है मारना है मैंने ओके ओरैबायदिखा थोस गिनांगौ सिखौ बिकास बरगहाय অসমীয়া মানুহ ओके ना बरगहाय आफार अखम फ्रम जरहाट खेला मोनदों बिसोरबो नै इदियावहाय हाग्रा बारियावहाय एसे खस्थ' जायो बिसोरफोरनो बेलाय हाग्रा बारियाव थांलाय फैलाय बेलाय मा सिखा खंखाय लालायखादों माथो गेटिं रेडि नै ओरै ग्रोनल'सै जागायनायसै आरोबाव मोनसे शट नैबाव फाग्ला जागोन नोबो नाय एक्सना गोगोम जाखांबायलै खेबसे नै बा डेन्जार नुदोंलै बेखौ मोनथै एरायखो नोंलाय नोंनाव नाङाखसै गैलामोन बियो सासेबाव आर्मि बिथां नै बेखौ सिनायाबो जानो हागौ दा बर'खौ फुरा रोंबाय बियो माने गोबाव थाखाबाय आरो बड'लेण्डआवनो एसे रोंनाय आरो आं गोबावसो माने मा होनो मेजर ना माबाखालै हाथरखिया मोनथामखानै जाबजुब नङा माने बिनि अर्डार बेयाव नै बम बेरदोंमोन सिनायासै नामखौ मा जाखो बेयो मा होनो रमेश सार्दार जी बिथाङा खेला मोनदों माने गोबावसो नालाय अर्डारा नोंनि अर्डारजों सोलिजोबखादोंब्लालाय गासिबो आंनिनो अर्डारजोंनो गावग्रुंजोब्बाय आरो फुल अपारेसन खेला मोनदों मानसिखौ उनावहाय सिनायगोन सिनेमा फुल मुभि फैयोब्ला नायदो आरो बिथांखौहाय माबायदि नुयो माबायदि नंगौ माबायदि नङा अके दे देग्लायनि एक्सनाबो ओरैबायदि हेभि एक्सननो माने आंथ' जायगायाव नुफैबाय नालाय ओमफ्राय नैबे बिथांमोनानो बानायदों मेना जाहैबाय नैबे जोङो मिस्टार मा होनो मन्टु देउरि ना देउरि लकेल कुम्फु टिम नै बिसोर आरो ओमफ्राय ओरैनो बिनानावलाय मा नाममोनलाय एनि स्वर्गियारि नैबे बेबो माने एक्सन पार्टनाव दङ रलावनो दंखायो रलार এবাৰ মানে ভিউয়ার্স বিলাক কি এক্সপেক্ট কৰিব পাৰে আপোনাৰ ইমাজিনেশনত যোনটো আহি আছে এইটো এটাতো ষ্টৰি লাইনটো বহুত খতৰনাক প্লাস এক্টৰ প্লাস একশন একশনটো আমি নেক্সট লেভেল পাৰ্ট 1তকে নেক্সট লেভেল কৰিব চেষ্টা কৰিছো আমাৰ এছএফএক্স টিম আহিছে বম্বেৰ পৰা প্লাস মোৰ এয়া টেলেন্টেড বয় ওকে সবে মিলি
এক্টৰছে ইমান মানে হেৰি দিছে নিজৰ 100%, চ' ভাল পাব। ओरैहाय आर्मी फंबायफोर दं नै डिउटि जोब्बाय जानांगौ इसिना डिउटि जोब्बाय नामा डिउटि जोब्बाय नैलै इसिना नै पुरा अपारेशन एक्सनमोन नामा दिनैलाय होजाबाय नोंसोर होजाखोना नोंसोर होदों बिसोरखौ होजादों ए माथायावनो होखादों नोंखौ बेबायदि आरोखि बै खुगासो होननाय फंबाया सासे बेहाबो ना थांख्रियाव बेबो ना थांख्रियाव बा डेन्जारलै जायगायावनो गारिया हाग्रायावसो ब्रै एब्रि खादों हेड शट गोजाखा हेड शट गोजा नोङो खामि हारा माबायाव अहेब दे फंबायफोर दे थिगैनो दं दिनै गोबावजों फैदों ओमफ्राय एसे आपडेट लाबावदिनिलाय नैबे डिरेक्टर सार पंकज लाहारी ओमफ्राय लोगोसे दं टीमनि आदा जुबिलन ओमफ्राय सानु बडलेण्ड आई मिन फैलाव नार्जारी बिथांमोन दं आरो बिसोर नांथाबगासिनो दं ओमफ्राय दा माबायदि सोलिदों आरो शुटिंआ पुरा धामासान सोलिगासिनो सान हर मिथियाजासे मेंनाय मिथियाजासे सोलिगासिनो मोजाङैनो दं बयनिबो नांथाब नाजानायनि गेजेरजों जोंनि जि जाखुन्थाय थैसाम सावथुननि खामानि हाबाफारि बेफोरो टाइम मथे जोंनिया ग्रोब ग्रोब थांगासिनो दङ आसा थियो आङो माने 20 सानसोनि उनाव जोबसिगोन आरो शुटिंआ आच्छा ओमफ्राय बिदिनो रिलिज खालामनायनिखौहाय माबायदि समफोराव खालामहैगोन बायदि प्लानिंआ रिलिजनि डेटखौ आङो प्रडिउसारजों सावरायबाय दङ थिग डेटआ जोंनिया दासिम फाइनालाइज जाथ'वाखै जेब्लानोखि फाइनाल जागोन बेखौ माने माबा फकासाव लाबोनाय जागोन आरो डेटखौ एबारावथ' बहुत साबसिन हामसिन नाखौ नुगोन होनना बयबो आसा खालामदों बेनिफ्राय रायजोफोरखौ एसे फंनैसो ओरैनो साबसिनखौथ' जोंबो नाजादों थांनाय खेबसेयाव जिखिनि खस्थ' खालामदोंमोन बेनिख्रुइ जोङो डाबल खस्थ' खालामदों जाहाथे जों रायजोफोरनि सिगाङाव मोजांनिख्रुइ मोजांसिन माने प्रडाक्ट लाबोनो हायो बेखौ जों नाजाबाय दङ रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो जोङो जेब्ला सावथुनखौ रिलिज होगोन गोसो मोदोम होसारनानै बयबो जों सापर्ट होयो बेखौ आं आसा थिदों आरो